Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा big update गोबां vacancies फैदों APSC नि अंडाराव बेनो जाबाय APDCL बेनिफ्राय driver post ओंखारदों APSC नि अंडाराव सो लोगोफोर गोबाव खालामा जों नायगोन गासैबो डिटेल्सखौ बेसेबां क्राइटेरिया नांगौ नोंथांमोननि बे एप्लाइ खालामनो सो लास्ट डेटआ गोबाव टाइम दङ 9 मे सिम दङ सो नोंथांमोना अनलाइन खालामनो हासिगोन आरो खायसे पोस्टआ एप्लाइ जागासिनो दङ आरो खायसेया जाथ'वाखै दा बेखाय जों नायगोन गासैबो डिटेल्सखौ दा गासै पोस्टआ 418 दङ लेटेस्ट भेकेन्सिस फैदों नोंथांमोननि थाखाय सो लोगोफोर गोबाव खालामा जों थांसै भिडिअ अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो सो बेनो जाबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव सो दायो जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव दा जों फार्स्टआव नायगोन ड्राइभार पोस्टआव सो बेनो जाबाय कन्ट्रेक्चुएल जब ओंखारदों सो एपीएससी नि अंडाराव दा बिनि नोंथांमोननि एप्लाइआ अफलाइन जागोन बियो दा मारै खालामनांगौ डिटेल्सखौ होगासिनो दङ दा बे पोस्टआ साब्रै दङ कन्ट्रेक्चुएल जब 11 मान्थ्स मोनगोन आरो बेयाव 15,000 फिक्स पे मोनगोन एपीएससी नि अंडाराव ड्राइभार पोस्ट ओंखारदों ओके सो बिनि नोंथांमोननि फरायनाया 10 पास सो 10 पास जानाय लोगो लोगो नोङो 10 पास एचएस डिग्रियानो जा जायखिजाया 10 पासखौ नायगोन बेनिफ्राय ड्राइभिं लाइसेन्स थानाय जानांगौ आरो नोंथांमोनाहाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज थानाय जानांगोन बैसोआ 18 निफ्राय 45 इयार्ससिम एसटी हिसाबै नोंथांमोना खालामनो हागोन एग्जाम गैया स्किल टेस्ट नोंथांमोनखौ लेंहरनाय जागोन होनना बुंदों गुवाहाटीआव ओके सो बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो एन्ड बेनिफ्राय माब्रै एप्लाइ खालामगोन होनोब्ला जों डिटेल्सखौ नायनोसै फैदो दा बेयाव जायफ्रानोखि एप्लाइ खालामो शर्टलिस्ट खालामगोन एन्ड बेनिफ्राय जायफ्रानोखि शर्टलिस्ट जायो नोंथांमोनखौ खालि स्किल टेस्ट लागोन बेखायनो एपीएससी नि अफिसियेल साइटआव नोंथांमोननि लिस्टखौ होगोन दा बोरै एप्लाइ खालामगोन होनोब्ला सो नोंथांमोना अफलाइन खालामनांगोन स्टेन्डार्ड फर्मआव फिलआप खालामनानै गांनै फट'कपिस बेनिफ्राय गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै सिलभार टेस्ट होनानै नोंथांमोना स्पिड पस्ट खालामबानो जाबाय बा बाय पस्ट खालामबानो जाबाय सो बेनि लास्ट डेटआ 28 एप्रिलसिम थागोन नोंथांमोना बे एड्रेसाव हरबानो जाबाय आरो एप्लाइ खालामबा फर्मआवहाय नोंथांमोननि फन नाम्बार बेनिफ्राय मेल आइडिखौ हो जाहाथे नोंथांमोनखौहाय कन्टेक्ट खालामनो हायो होननानै बेयाव बिनाय दं अके सो बे जाबाय ड्राइभार पोस्टनि सो दानिया नायनोसै एपीडीसीएल जोङो बे एपीडीसीएल जों अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै एपीएससी नि अंडाराव नोंथांमोना एग्जाम कन्डाक्ट खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बे पोस्टआ जाबाय जुनियर मेनेजार इलेक्ट्रिकेल आरो मोनसे जाबाय आईटी दा फार्स्टनि पोस्टआव 215 भेकेन्सिस एन्ड सेकेन्डआव दङ 16 सो बेयाव बेसेबां क्राइटेरिया बैसो आरो फरायनाय नांगौ जों डिटेल्सखौ नायनोसै दा अपेनाव 143 दङ एसटीपीआवबो पोस्टआ दङ नोंथांमोना जाहाथे मोजाङै नायो एन्ड PWD केन्डिडेट्स नोंथांमोनाबो बे पोस्टआव एप्लाइ खालामनो हानायनि अप्सनखौ मोनदों देन बेनिफ्राय फरायनाया बेसेबां नांगौ बैसोआ बेसेबां नांगौ जों नायबावनोसै फैदो दा नोंथांमोननि बैसोआ मिनिमाम 21 इयार्स मेक्सिमाम 43 इयार्ससिम एसटी हिसाबै आरो सेलारिया 25,000 निफ्राय जागायगोन बिराद बुरजा सेलारि दङ एन्ड बेनिफ्राय दानिया फैदो क्राइटेरिया सो नोंथांमोना फुल टाइम बेनिफ्राय डिप्ल'मा खालामनांगोन बेनो जाबाय 60% थाबावनांगोन आईटी बा कम्पिउटार साइन्स बा नोंथांमोना इन्जिनियारिं खालामनाय जानांगोन अब्लानो बे पोस्टआव हागोन आरो लोगोसे नोंथांमोना बे गैयाब्ला हानाय नङा सो नोंथांमोना डिप्ल'मा थानांगोन अब्लासो बे पोस्टआव नोंथांमोना इलिजिबल जागोन अके सो बेयाव नोंथांमोना जाहाथे नायो एन्ड एसटी हिसाबै नोंथांमोननि पार्सेन्टआ 50 बाबो जागोन एन्ड बेनिफ्राय जाहाथे नोंथांमोना बेखौ गोरोबदोंब्ला एप्लाइ खालामबानो जाबाय लास्ट डेटआ 9 मे आरो बेनि एप्लाइ स्टार्ट जागोन 10 एप्रिलाव सो नोंथांमोना अनलाइन खालामनांगोन एग्जाम फिस दङ 197.20 नोंथांमोना अनलाइन पेमेन्टखौ दाननांगोन सो बेनिफ्राय नेक्स्टआव दङ एसिस्टेन्ट मेनेजार दा बे पोस्टआव एपीडीसी नि अंडाराव ओंखारबावदों बे जाबाय Gr.3 लेभेलाव सो बिनि अफिसियेल नटिफिकेसन जों भिउ खालामबाय दा बे पोस्टआ साबा दङ एसिस्टेन्ट मेनेजाराव सो नोंथांमोना जायफ्रानोखि इलिजिबल जायो बेफोरबायदि पोस्टआव एप्लाइ खालामनो हागोन दा बेखौ नायदिनै माखासे क्राइटेरिया दङ सो नोंथांमोना मिनिमाम 21 इयार्स सेलारि जोबोर मोजां आरो बैसोआ 43 इयार्ससिम एसटी फी हागोन 21 निफ्राय सो लोगोफोर बेयावबो नोंथांमोना एग्जाम फिस दङ एन्ड बेनिफ्राय क्राइटेरिया होनोब्ला सो बे पोस्टआव बेसेबां नांगोन बेनो जाबाय नोंथांमोनाहाय फुल टाइम MBA खालामनाय जानांगोन अब्लासो बे पोस्टआव हागोन 60% नांगौ दङ सो नोंथांमोना जाहाथे नायो बाट एसटीफ्रा 55% आव नोंथांमोना इलिजिबल जागोन एन्ड बेनि एप्लाइआ 6 एप्रिलाव स्टार्ट जागोन लास्ट डेट 5 मे अके सो नोंथांमोनाहाय अनलाइन पेमेन्टखौ दाननांगोन बेनो जाबाय 197.20 बेयावबो सो बेनिफ्राय आरोबाव नेक्स्ट दंबावो एपीडीसी नि अंडाराव गोबां पोस्ट फैदों बेनो जाबाय जोंहा नेक्स्टआव सो बे जाबाय नोंथांमोननि एसिस्टेन्ट मेनेजार फिन कनसेप्टआव इलेक्ट्रिकेल लाइननिफ्राय एन्ड सिभिलनिफ्राय अके सो बेयाव नोंथांमोननि पोस्टआ 79 आरो मोनसे जाहैबाय 5 दङ सो बेयाव लानानै नोंथांमोननिया आनरिजार्भआव जोबोर बुरजा पोस्टआ दङ बेयावबो सो नोंथांमोना जायफ्रा क्राइटेरिया गोरोबो एप्लाइ खालामनो हागोन दा सेलारिया 37,000 निफ्राय जागायगोन बिराद बुरजा सेलारि दङ बेनिफ्राय बैसोआ 21 मेक्सिमाम 38 इयार्ससिम मोनगोन
मिनिमाम 21 years so बे पोस्टआव एसिस्टेन्ट मेनेजाराव खालामबा इलेक्ट्रिकेलाव फुल टाइम BA एबा BTech खालामनाय जानांगोन 60% एन्ड बिनिफ्राय मोनसेयाव जाहैबाय सिभिलावबा BA BTech खालामनाय जानांगोन सेम क्वालिफिकेशन सो बेयाव नोंथांमोना जाहाथे मोजां नायो बाट ST हिसाबै 50% आव नोंथांमोना बे पोस्टआव एप्लाइ खालामनो हागोन आरो बिनि नोंथांमोनाबो एग्जाम फिस थानांगोन एप्लाइआ सो 5 एप्रिल आरो लास्ट डेटआ नोंथांमोना 4 मेसिम थागोन आरो बेयाव एग्जाम फिसआ सेम दङ अके सो नोंथांमोना जाहाथे बेखौबो नायो आरो जायफ्रा गोरोबबाय नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय सो बेनिफ्राय नेक्स्ट पोस्टआव फैबावबाय बेनो जाबाय नोंथांमोननि साब्रैल' भेकेन्सि दङ इकनमिक एन्ड स्टेटिस्टिक्सनि आन्डारावहाय दा बेयाव नोंथांमोनाहाय माखासे डिटेल्स मोनदों बेयावबो सो नोंथांमोनाहाय मास्टार डिग्री पास खालामनो जानांगोन इकनमिक्स नोंथांमोनाबा मेथ्स दङब्लाबो बे पोस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा जायफ्रा बैसो गोरोबबाय बा क्राइटेरिया गोरोबबाय नोंथांमोना बेयाव पोस्ट खालामनो हागोन बेनो जाबाय 21 years आरो मेक्सिमाम 43 yearsसिम STP आव नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन एग्जाम फिसा सेम दा बेनि लास्ट डेटआ 29 एप्रिलसिम थागोन बेयावबो नोंथांमोना एग्जाम फिसखौ सेम कन्डिसन दाननांगोन सो दानिया जों नेक्स्टआव फैबाय बेनो जाबाय रिसार्च एसिस्टेन्ट इन प्लानिं सार्भिसेसनि आन्डाराव सो 25 भेकेन्सिस 25 भेकेन्सिस दङ आनरिजार्भआव बुरजा पोस्ट दङ सो बिनि स्किल पेआबो जोबोर बुरजा 22,000निफ्राय जागायनानै 97सिम 21 years मिनिमाम एन्ड मेक्सिमाम 43 yearsसिम ST आव एन्ड बेयाव एप्लाइ खालामबा नोंथांमोना बेसेबां फरायनांगोन बेनो जाबाय डिग्री पास जायखिजाया डिग्री पास आर्ट्स साइन्स कमार्स बेनिफ्राय मोनसे साबजेक्ट थाथारनांगोन जेरैहाय इकनमिक्स मेथ्स दङ एग्रिकालचारेल इकनमिक्स दङ ससियोल'जि दङ सो बेयाव होनायनिफ्राय नायदो गासैबो जुदि मोनसे दंबानो बे पोस्टआव डिग्री पास जानानै सो नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामनो हागोन दा APSCनि आन्डारावनो एग्जाम कन्डाक्ट जागोन नोंथांमोना साख्रि मोनगोन बिनि लास्ट डेटआ सो लास्ट डेटआ 28 एप्रिलसिम नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन एन्ड जोबनायाव मोनसे गोदान पोस्ट बाव बेनो जाबाय PWD नि नोंथांमोननि भेकेन्सिस दा बेयाव नोंथांमोनाहाय सिभिल इन्जिनियारिं खालामनो दङबा बे पोस्टआव खालामनो हागोन सो बिदिब्ला जों बे अफिसियेल नटिफिकेसन नायबावनोसै बेनो जाबाय नोंथांमोननि PWD डिपार्टमेन्ट्सनि आन्डाराव सो नोंथांमोना गोबां पोस्ट फैनायखौ नुनो मोन्दों गासैबो APSCनि आन्डारावनो एग्जाम जागोन जुनियर इन्जिनियार थ' नोंथांमोना सिभिलनि सायाव 73 भेकेन्सिस मोन्दों आरो बेयाव बेसेबां क्राइटेरिया फरायनो नांगौब्ला जों नायगोन दा सेलेरिया जोबोर बुरजा दं बेवहाय मिनिमाम 18 years एन्ड मेक्सिमाम 43 yearsसिम हागोन एन्ड बिनि नोंथांमोननि क्वालिफिकेसन होनोब्ला सो नोंथांमोना सिभिल इन्जिनियारिं पास खालामनाय जानांगोन अब्लासो बे पोस्टआव नोंथांमोना हागोन आरो बिनि लास्ट डेट होनोब्ला 20 एप्रिलसिम थागोन बेनि एप्लाइआ सोलिगासिनो दङ सो नोंथांमोना APSCनि आन्डाराव बेयाव एप्लाइ खालामनो हागोन एग्जाम फिसा सेम कन्डिसन दङ सो बेफोरनोमोन आरो लोगोफोर APSCनि आन्डाराव गोबां साख्रि ओंखारदों PWDनि आन्डारावबो सो नोंथांमोना बे अफिसियेल नटिफिकेसन नायनोब्ला डिसक्रिप्सनाव लिंकआ दङ सो नोंथांमोना नायनो हागोन सो बिनिफ्राय Gr.3 नर्मेल भेकेन्सिस थाबैनो फैसिगोन APDCLनि आन्डारावहाय मानोना APDCLनि आन्डाराव दायो माखासे गिदिर पोस्टआ फैग्रोबाय जेराव नोंथांमोना फिसा पोस्टखौ थाबैनो मोनसिगोन आरो जेब्ला फैयो आं नोंथांमोना आपडेटखौ लाना फैगोन